फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नाय सासे फिसालाया माबोरै बिफाखौ माने नागारना फैनो गिदोंमोन सागर गेजेराव बेखौनो मिथिगोन बे भिडिअनि गेजेराव जोङो आरो लोगोसे बेखौबो मिथिगोन जोङो जिबनाव बिमा बिफाया जोंनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट बेखौबो जोङो बे भिडिअनि थ्रुयैनो मिथिगोन नखरसे मानसि जेराव बिफा फिसा खानैबो ना फाननानै जायो सागराव ना हमो आरो बेखौ लाबोनानै बाजाराव फाननानै बिसा जिबना बिदिनो सोलिगासिनो दं बिदिनो सानसेखालिनि बाथ्रा बिफा फिसा सानैबो नाव गंसे लानानै सागर गेजेराव बिदिनो थांबाय ना हमनो होननानै आरो हठातनो खोब गेदेर माने बारअखा बार गेदेर तुफान फैनानै बिसोरनि नावा माने एकदम बायफ्लेलांनायाव सानैबो मा खालामगोन मा मागोन एकदम बिराद बारअखा लासै लासै सानस्रिनानै एसे फिसा मोनसे बालाजों माने दिप रखम जाना थानाय कुनु मथे सानै मानसि गसंना थानो हानाय मोनसे जायगासिम बिसोरो मोनहैबाय आरो मोनहैनानै सानैबो बेयाव गसंनानै खोब सिन्था खालामबाय जे इसोरखौ आरो बासायनो रावबो गैला माबोरै बिसोरो बासायगोन बिनिफ्राय सोर बिसोरखौ लांनो फैगोन इमान सागर गेजेराव बिदिनो साननानै बिफाया होनबाय जोङोथ' थैसिगोनानो गतिके लास्ट टाइम जोङो मोनसे ट्राइ खालामना नायनो होननानै सानैबो खोब इसोरखौ माने सिबिहरबाय बिनिफ्रायनो सिबिहरनायाव होनबाय हे इसोर नोंथाङानो जोंखौ बासायनांगोन नोंथाङानो जि खालामोसै आरो नङाबा जोंहा जेबो राहा गैला बिनिफ्राय बासायनो थांनाय आरो सानैबो रायलायनानै होनबाय जे सोर जों सानैबो माबागोन इसोरखौ गाबज्रिगोन आरो सोर सासेनो माने नुजायो जोङो नायनि बिदि होननानै सानैबो जोबोद गाबज्रिहरबाय इसोरखौ गाबज्रिहरनायाव बै फिसालानि सिगाङाव नुजाफैबाय इसोरा आरो नुजाफैनायाव बै फिसालाया होनबाय जे आंनो नाव गंसे फटकनो बेयाव हर नोंथाङा आं जाहाथे बासायनो हायो होननानै बिदि होननाय लोगो लोगो नाव गंसे बेयाव इसोरा बानायनानै हरनाय लोगो लोगो बै फिसालाया नावाव गाखोना थाहां जानायावनो इसोरा बेखौ गाबज्रिनानै होनबाय जे नोङो नोम्फाखौ लांफाया नामा होननानै फिसालाया होनबाय पाक्का जोंहा बाबाया सिगां माबाफोर गाज्रि खामानि मावदोंमोन बिनि थाखायनो बियो नोंथांखौ गाबज्रिनायावबो नोंथाङा बिनि सिगाङाव नुजाफैयाखै बिदि होननायाव इसोरा मिनिबाय मिनिनानै बिखौ होनबाय नोंस्रा बिफाया माखौ लानानै गाबज्रिदों नों मिथिगोन ना फिसालाया होनबाय मिथिया बे इसोरा फिसालानि सिगाङाव खोन्थाबाय नोंस्रा नोम्फाया खुलुमनानै आंखौ मा होनहरदों मिथिगौ जे आं जेखियानो जायाथों आंनि फिसालाया जाहाथे थांनानै थायो आंनि फिसालाया जाहाथे बे जायगानिफ्राय मोजाङैनो ओंखारलांनो हायो बेनि थाखायसो आं नोंनि सिगाङाव नुजाफैदों नोंस्रा नोम्फानि सिगाङाव नुजाफैयाखै बिदि होननानै इसोरा गोमोरलांनायसै आरो फिसालायाबो खोब लासिंसिं मोननानै बिफाखौ नावाव फज'नानै गावसोर आरो न'निसिम थांनायसै थिग बिदिनो फिसा स्ट'रि नोंथांमोना बे स्ट'रिनिफ्राय बेखौनो जोङो मिथियोदि जोंनि बिमा बिफाया आसलते चिर जीवन जोंनि मोजांनि थाखायसो माबा मोनसे रायो बा माबा मोनसे बाथ्रा बुङो आरो बिनि अनगायै बिसोरो जेबो लुगैया बिसोर मात्र लुगैयो नोंथांनि अननाय एसेमान आरो एसेमान फिसा फिसा बुस्थु किसुमान दरखार जाबा जाहाथे जोङो होफैनो हायो बेखौल' बिसोरो नाजायो बिनि अनगा बिसोरो जेबो खा सम्पत्ति नाजाया नोंथांनि जेबो बुस्थुखौनो बिसोरो नागिरा
नाथाय बेखिनि बुस्थुखौनो होनो जोङो बिराद टान मोनो बिमा बिफाखौ बोराय समाव खस्थ' होयो दुखु होयो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।